नानि अबेनिफ्राय फैदों बाक्सानिफ्रायनो सरि बिजनि भान्दारनिफ्राय फैदोंमोन नानिया दाख्लैबो फैखांखाबाय खनसे माने बिमानि प्रब्लेमनि थाखाय मुलि लांदोंमोन दा माबायदि जाखो आं बेखौ सोंनानै लानि मोनथिनानै लानि दिनै माबायदि जाखो बिसोरनि मामिया सिगां माबायदिमोन दा नानिया दस्रा बेमारनि थाखाय मुलि लांनो फैदों बिनि मामिनि थाखायनो स' दिनैहाय माबायदि जाखो नानि मामिया सिगाङावथ' बिदिनो उन्दुनो हायामोन नालाय हां सरथे सरथे मोनोमोन ओमफ्राय बिनिफ्राय गुजुयोमोन ओमफ्राय दा जे दिनखालि जादों ओइदिनखालि मोनानिफ्रायनो उन्दुनोबो हादों ओमफ्राय बिदि गुजुनायफोराबो दा खमायलांबाय आरो सिगाङाव उन्दुनो हायामोन ओमफ्राय जे दिनखालि जादों ओइदिनखालिनिफ्रायनो बिदिनो हां सरथे सरथे मोननायाबो गैला मोजाङै उन्दुनो हादों आरो ओमफ्राय दा जागासिनो जागासिनो ने माने आस्थामा गोबाव समनिफ्राय दंमोन नामा बिदिनो सिगांनिफ्राय दंमोन ना मामोन मिथियामोन उनाव नायनायाव मोनबाय मोननानै उनावहाय आं मबाइलाव नुनानै आंखौनो भिडिअ नुनानै फैनानै लांफैबाय आरो डक्टरनाव थांदोंमोन नामा डक्टरनाव बिदिनो ब्लाड टेस्ट खालामनायखौ थांदोंमोन ओमफ्राय जानाय जायाखै माने हां सरथे सरथे जानानैहाय माने उन्दुनो हायामोन आरो ना आस्थामा दंमोन मोनाव उन्दुनायाव माने जिरायनासो थाबाय थानांगौ जायोमोन ने ओमफ्राय दाथ' उन्दुनो हासै दा उन्दुनो हाबाय जेबो प्रब्लेम गैला आरो हामबायसै माने आस्थामा प्रब्लेमा बिदिनो जायो माने बिराद हां लानो खस्थ' जायो ओमफ्राय उन्दुनो हाया जायो गोदोना गेर गेर गाबो गोदोना गेर गेर गाबो नामा खोनासंनो सुखुवा सुखुवा गावबो आन्दाज मोनोमोन जायो गोदोना गेर गेर गाबो जेब्ला बेमार जानाय हेव हेव गाबो हाङा गुसुं जानोसै ओमफ्राय ना ओमफ्राय माबा मोनसे जाब्लानो बारा जायो बिदि जायोमोन ना हामबायसै